आङो बर'जों बर' कन्ट्रभार्सि जालायनो एबा नांलायलायनो गोसो गैया लोगोफोर। नाथाय आंनि मोनसे भिडिअ सासे बर' मानसिया माबायदि कमेन्ट खालामदों नोंथांमोना नायग्रोदो। बे मानसिया आंखौ जाम्बा, नों जाम्बा होनलायलायनानै बुंदों। गाव जाम्बा ना आं जाम्बा? बियो बे सोदोब, जाय सोदोबखौ बे लिरदों, बे सोदोबनि मिनिंखौ बे सानग्रोना नायनांगौमोन। बेनि उनाव आंखौ बेबायदि खोन्था बुंनांगौ। मिनिंखौ सानग्रोना नाय, मिनिंखौ। बाखिफोरखौ बाद दोन, मिनिंआ मा बे सोदोबनि मिनिंआ। बेनि उनाव मिनिंखौ बे मानसिया बुजियोबानो होमबानो मोनथिगोन जे बर'आ बे नंगौ ना नङा। मिनिंखौ बुजियालासिनो बेबायदि खोन्था बुंनो नाङा। बर' मानसिखौ गाज्रि बुङाखैबाबो आङो आंनि चेनेलाव बर' मानसिफोरखौ निमाहा बिबावनानै आं भिडिअ बानायबावबायसो। नाथाय बेनि गेजेरावनो बे सासे मानसिनि कमेन्ट आं दिनै नुदों। ओंखायनो आङो बे भिडिअखौ बानायदों। बे मानसिया आंखौ जाम्बा होनलायलायनानै बुंनो नाङामोन। ना बि जाम्बा ना आं जाम्बा। थारैनो आं गोरोन्थि बुंदों नामा जेनेबा? आरो आं बे खोन्थाखौ मानो बुंनो गोनां जाखो? मा कारनाव बुंनो गोनां जाखो? बे सोदोबनिफ्रायनो बे आं बुंनायनि खोन्थाया ओंखारो। बे सोदोबनिफ्राय, जाय सोदोबखौ लानानै नों दा कमेन्ट खालामदों। बिसोर मानसिफ्रा बे सोदोबखौ लानानैनो जोंनि बर'फोरनिख्रुइ आसामाव सिगां थाग्रोनाय बर'फोरनिख्रुइ आसामनि बयनिख्रुइबो पुराना मानसि नोंसोर बर'फ्रा मैया दाखालिसो फैदो, बेफोरबायदि खोन्था बै सोदोबखौ लानानै बुंदों। बे सोदोब, जाय सोदोबखौ लानानै बुंदों। स' नोंथाङा साननानै नाय, आं जाय सोदोबनि खोन्था बुंगासिनो दं, बे सोदोबाव बर'आ गोलैयो ना गोलैया? नोंथाङा बे सोदोबनि सोमोन्दै एसे बुजिनानै लाग्रो, मोनथिनानै लाग्रो। बेनि उनाव आंखौ जाम्बा बुं। ना नों जाम्बा ना आं जाम्बा। आं रावबो बर' हारिनि थाखाय गाज्रियै भिडिअ बानायाखै आरो गाज्रि बर' हारिनि खालामनो थाङाखै। मोनथिबाय? गुबुन हारिया जोंखौ एटेक खालामदों, ओंखायसो आङो बिसोरखौ रिप्लाइ होदों। नों आंखौ उल्टा आंखौ माबायदि जाम्बा होनलायनानै नों माबायदि एटेक खालामहरदों जों? मा हिसाब? साननानै नाय। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायफिनदोंबा साननानै नाय। नोंथाङा आंखौ सापर्टसो खालामनांगौमोन, मोनथिबाय ना? सापर्टसो खालामनांगौ। नोंथांमोन बादि मानसियानो डिमटिभेट खालामो जोंखौ, मोनथिबाय? आं बर'नि थाखाय, बर' हारिनि थाखाय बे भिडिअखौ बानायदों। बर' हारिनि थाखाय आङो गुबुन सोरजोंबा, गुबुन जाथिजोंबाबो नांलायदों, मोनथिबाय? नाथाय नोंथाङा आंखौ डिमटिभेटसो खालामदों। नों आंखौ सापर्ट खालामाखै, मोनथिबाय? नोंथाङा बे सोदोबखौ मोनथिग्रो, साननानै नाय। बे भिडिअखौ जुदि मोनदोंब्ला, मोनथिबाय? नायग्रो। बेनि उनाव आरो खनसे आंखौ जाम्बा बुंफिनोबा बुंफिन, मोनथिबाय?